खुमब्रा एसे लाबाय बानलु देनाय सामब्राम एसे अमा गोरानजों थाव हरबाय सारायाव दहाय माबा बसनायनि एवनायल' दिंखिया भाजा दंबावनाय गोलाव गोलावखौ दिंखिया फर्मुला गोदान हारसिं जाजोबो नोङो खारगोनसो बे जाम्बा दा जाजाया नामा सामब्राम पियाज हरबाय langsung deh बानलु देनाय बेखौबो हरफाखाबाय बेदर गोरानखौ हरसिगोन juga kalau itu ini tahu संख्रि हरबाय संख्रि दसे खोबनोसै संख्रि होखांबाय नालाय नै खोबनायखौ बोखारफिनबाय गोथाव गोथाव संनानै जानांगौलै बानलु खामबाय नामा संनाया जायाबाबो नै खुमब्राखौ हरबाय खुमब्रा गोरलैसो मा होनोमोनलाय खुमब्रा फिसा फिसा
गावजों होयो ना नायलांबाय थादो हौवाफ्रा माबायदि सङो गावजों होयो ओमफ्राय गिदिर थोरोसो रानबा खामसै दंनो बांसिन गोहोमथारलै कारेन्ट गैयाना एबारसो दै गदों एसे गुरै जाजोबहोलाय नंगौ नारबानो गेब्लेनाय दसे थानानै हालदै होसिगोन हालदै रं हालदै हालदै होबाय गाबोन फुंनि जादोंब्रा एसे माबाखौ मोदोमखौ फानबासो जाबाय ना फरायनायखौ एसे र' गिदिर मालदारिया फानबा जायाखैलै खनसेनो जागोन ना आरो माथो नै गोबाव जालायबाय खावनैबा बारा जागोन नामा मंगलबार शुक्रबार गाबोन सारादु शुक्रबार ना माबा शुक्रबार शनिबार रबिबार समबार समबार दं होनबा मोजां नांनाय नुबायथ' कालारखौ आलु बायदिसो नुयोलै मटरफोर होनोमोनलाय नङा आलु गिदिर गिदिर होदोंमोन बिसोरो मैया दै होजाबाय दै होनानै दसे खोबबानो जाबाय दै होनानै दसे खोबबानो जाबाय बनाबो फन हरलायबावाखै मैया फैया ओंखारदोंमोन नालाय ग्रोबां फैबायलै अमा एवनायाव नायदोब्रा माबादोलै फिथोब दंबा मा जाथारला नामा बोगदोगासिनो दा बोगदोबावबायसो खोबदो फोरोंना
जिरा गुन्दै नागिरदोरा नागिरलाबायनांगौ खरा एरनायबा दहायनो गेब्लेखासिगौसो बेखौ रसंजानांगौ जाखो बेदर दरसे जाबाय बेखौ खोख्लिखि फालायबायरा होख्लायनोसैलायलै ना जानायजोंसो देहालै जेबो गैला टेनसन फ्रि जानाय थानाय ओमफ्राय माबाय बिदि थानांगौ हुनसो खानाय माबा फैगोन मागोन हुनसो माबाखौ मिजिं गोनांखौ हुनसो दा बाव हानबालाय जाजाया आरो जालालै लुबैना हामथारला खेबसेनो होदोलाय दा बेजों हायजायोलै दा बिदिखौ लखबदोंहाय फिसासा एसे खाथियाव सिख्लाब्रा दुर्गा फुजा नांनाय मोनलायबायलां साइडआव दोनबाय दखानांगौ दा होगोन